जोंहा बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा हिसाबैनो समाजखौ बोरै गोग्गो खालामनांगौ बेखौ नोजोर लाखिनानै दिनै गेलेमु बिथिङाव जोबोद खामानि मावबाय थादों। मानो होनोबा जोंनि लाइमोनफ्रा मोजां हाबानिफ्राय एरायनानै गाज्रि हाबायावसो बांसिन जगदान जानायखौ नुबाय थादों। दा बिथांमोनखौ बोरैहाय राइट ट्रेकआव लाबोनो हायो, मोजां लामायाव लाबोनो हायो, बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोबाय थानायखौ जों नुबोबाय थादों। आरो बिनिनो मोनसे हाबाफारि बायदियै दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे थान्दै जख'न्थाइ बा मोनसे एनुवेल कनभेनसनाव जेनाखि लोब्बा लाखिनानै काबादि आरो बुलुर बादायलायनाय हाबाफारि लादों, बियो जोबोद बाख्नायथाव। मानो होनोबा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बुलुरल' नङा, जोलुर जेनाखि सेन्ट्रेल कमिटि एबसुआ बादायलायनानै कम्पिटिसन खुंदोंमोन आन्डार 13नि, बेवहायबो चिरां डिस्ट्रिक्टआ चेम्पियन जानो हादों। आरो बेवहायनो बिटिसि निफ्राय होनाय 1 लाख करि जेनाखि बेस्ट प्लेयार जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा प्रमिस खालामनाय मथे हायेस्ट स्करार आरो बेस्ट प्लेयार 1 लाख करि रां मोनदों। आरो बिथांमोननि कचिंनि थाखाय मा बेस्ट अफ दा बेस्ट पसिबिलिटि हाबाफारि लानो हायो बिनि थाखाय सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि बिथांखिफोर मावनो लानाय हाबाफोर, बेफोरो जाबाय खोब बाख्नायथाव। मानो होनोबा बर' हारिखौ जुदि गेरेमसा हारि खालामनांगौबा जोंहा गेलेमु बिथिं, सोलोंथाइ बिथिं, बेफोर गासैबो बिथिङाव जोङो खामानि मावनांगोन। दा बेवहाय जोङो साफ्रोमबो बर' फिसाया, रायजो राजाया बारसोमफानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो बयबो ज' खामानि मावनांगौ, हेफाजाब होलायनांगौ। अब्लानो जोङो हारिखौ मोजां फारसे बा गेरेमसा हारि दानायाव जोङो जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिनो हायो। चिरां हिसाबै माबायदि जौगादों होननानै सानो सारा नैबे बोसोर आरो फैगौ समाव माबायदि जौगागोन नुहुरदों सारा? चिरां हिसाबै, चिरां जिल्ला हिसाबै बेखौनो आं दहाय बुंखादों, जोङो आन्डार 13आवबो चेम्पियन जादों दाख्लैयो फुटबलनियाव। आरो भलिबलावबो मोजां गेलेबाय थादों। निस्सय बिनिफ्रायनो जोंहा चेम्पियन जानानै सेन्ट्रेल कमिटियाव कम्पिटिसन खालामहैगोन। बिभिन्न स्कुल कलेजफ्राव जोङो केरियार काउन्सिलिं बानायनायखौ नुबाय थादों। आरो फिसा फिसौ वार्कशप ड्राग्सनि सायाव मानि सायाव खालामनायखौ नुदों। दा बेफोरखौ नायोबा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खोब एक्टिभ आरो हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावबाय थादों होननानै आङो सानो। आरो जोङो बिथांमोनहाल' मावबाय थाबानो जानाय नङा, बिथांमोनजों लोगोसे जोङो साफ्रोमबो बर' फिसायानो बारसोमफानानै जोङो खामानि मावनांगोन। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि जि थान्दै जख'न्थाइ, बे बोसोराव जोङो काजलगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय जि दांथल इउनिट एबसु बांगालदुबा होननाय जायगायाव जानुवारि फार्स्ट उइकनि 5, 6, 7 बे सानथामनि हाबाफारिजों जोङो खुंफुंनायनि जि लाहार फाहार बियो सोलिबाय थादों। मैया 5 तारिखनिफ्राय जागायबाय आरो दिनै चिरां जिल्ला एबसुनिया 6 तारिख आरो 7 तारिख साननैनि जों गाजा गोमजायै फालिनायनि जे हाबाफारि बियो जोङो अलरेडि सेटेल जाखानाय। बे हिसाबै दिनै गिबि चिरां जिल्ला एबसुनि हाबाफारियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुङाव भलिबल बादायलायनाय बियो सोलिदों। आरो बे बादायलायनायाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनस्नि दख'रा आरो बङाइगाव कलेज एक्सट्रायै जों होनाय जादों। गासै 8 टिमनि गेजेराव जि बादायलायनाय बियो सोलिगासिनो दं दा नैबे गेवलां बोथोराव। आरो बेजों लोगोसे समानैनो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे गासै 7टा दख'रा आरो बङाइगाव कलेज गासै 8टा टिम लानानै गायदे आरो हेलेना बिथांमोननि मुङाव जोंनि जे काबादि बादायलायनाय बियो सोलिबाय थादों। बे हाबाफारिया दासिम जोङो मावबाय थानाय जादों। आरो बेनि अनगायै हाबाफारि बायदि एखे टाइमावनो 10 रिंगानिफ्राय जि गेवलां जि डायास, बेवहाय जोंनि फरायसाफोरखौ लानानै कलेजनि, इउनिभार्सिटिनि, हायार सेकेन्डारि आरो 9, 10निफ्राय आरम्भ खालामनानै मोनसे थुनलाइयारि आयदानि बादायलायनाय लिटारेरि जि सेक्सननि कम्पिटिसन बेबो सोलिबाय थादों। दिनै बियो जाबाय थादों दा बर्थमान। बिनि उनावहाय जोङो आफादारि बिथिं जोङो सावरायनाय जोंहा थागोन गासै मोनस्नि दख'रा आरो कलेजनि, इउनिभार्सिटिनि फरायसाफोरखौ लानानै। बे सावरायलायनायाव आथिखालाव बर' माहारिनि बायदिसिना जेंना जेंगोना सोलोंथाइनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै सोलोंथाइयावनो गोबां जोंनाव जेंनाफ्रा दङ। बायदि रोखोमनि जाय जेंनाखौ दिनै बुंनानै फोजोबनो हानाय नङा।
बेहाय जोङो सिरियासलि सावरायगोन आरो फैबाय थानाय समाव बे सानथामनि हाबाफारिजों चिरां जिल्लाया सोलोंथाइ बिथिंनि गोबां आयदाखौ जों सावरायनानै रायजो राजानि गेजेराव थांनानै फरायसाफोरनि गेजेराव थांनानै फोरोंगिरिफोरनि गेजेराव थांनानै जोंनि जेंनाखौ सुफुंनायनि जि बेबस्था जि राहा बेनि थाखाय जोङो थांखि लागोन बेखौ जोङो गोख्रोङै नोंथांमोननो जों दिनै फोसावदों। बेनि अनगायै जोङो हाबाफारि बायदियै मोनाबिलियाव जोंहा बर' माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि बेखौ जों थांखिनानै जे आलारि बाथि फोजोंनाय दङ बे हाबाफारियाबो जागोन आरो बे जोबनायनि उनाव जोंनि जि डेलिगेट बियो हरसे सोलिगोन। बेवहाय गोबां रोखोमखौ सावरायगोन होननानै नोंथांखौ दहाय बुंबाय हारि दानायनि बाथ्राखौ लानानै हारिमुनि खेला दुलानि सोलोंथाइनि बायदिसिना जोंनि समाजनि दिनै चिरां जिल्लायाव गोबां जेंनाजों जों मोगा मोगि जानानै दं। जोंनि सा ओनसोलाव रायजो जानाय दिनैबो हानि जेंना दिनै जानानै दं। दै गोग्गो दै मोनलोङाखै स्कुलफोरनि जेंना दिनै गभमेन्ट स्कुल गैया बाहाय गोबां भेन्सार स्कुल दङ। बायदि रोखोम दिनै जोंनि फरायसालि बर' बिजोंनि जि गुदि फरायसालिफोर बाहाय फरायसानि अनजिमाया खमायलांबाय। दिनै मार्जारनि लिस्ट जोंनाव फैदों एमालगेमेसन सोलिबाय थादों। दिनै टिचार्सआ जोंनाव थोजासे गैया सिंगेल टिचार इभेन जिर' टिचारसिम दङ। दा बेफोर थाखाय जोंनि चेलेन्ज आरो बे चेलेन्जखौ लानानैनो जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा खुनु मेंनाय खुनु जिरायनाय गैया। जोङो बेखौ जेरैखिजाया जि जोंनि जि संबिधाननि जि अधिकार सोलोंथाइखौ लानानै दिनै जिहेथु सोलोंथाइया सासे मानसिनि थाखाय मोनसे फान्डामेन्टेल राइट्स जाबाय बेखौ मोननांगौनि थाखाय सरकारजों जोङो मोननांगौनि जे बेबस्था बेखौ जों लागोन बेखिनि बाथ्राखौ जों फोसावदों। गाबोन जोङो फुंनि 10 बाजिनिफ्राय आरो जोंनि बर'नि माहारियारि बाद बा बायदिसिना बर' हारि रैखाथिनि बर' हारि जोंनि सिनायथिनि बाथ्रा जोंनि थामोनथायनि बाथ्रा बेखौ लानानै जोंनि समग्र चिरां जिल्ला ओनसोलनि फोरोंगिरि समाज जोंनि गामिनि दैदेनगिरिफोर बायदिसिना दल संगठन आफादफोरनि दैदेनगिरिफोर आइजोफोर बिथांमोनखौ लानानै सिरियास मोनसे हारि दानायनि सार्थआव जोङो मोनसे सावरायमेल दङ 10 बाजियाव बेबो थिग खालामखानाय आरो बेजों लोगोसे 10 बाजियाव आरो जों गुबुन मोनसे जायगायाव गेवलां मेलाव जों आरो सेमिनार लाबावदों जे आथिखालाव बर' बिजोंखौ लानानै जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव बे मुगायाव जि ग्लबेलाइजेसन जि मुलुग बेजों गोरोबनानै बोरैहाय जोंनि हायार इडुकेसनखौ लांनो हायो क्वालिटि इडुकेसन बा स्किल जोङो जानो हायो साख्रि मावनो हायो बे बाथ्राखौ लानानै सिरियासलि इडुकेसननि सायाव जोंहा सावरायनांगौ दं आरो बे सेमिनारा बेबो थिग जाखानाय बेखिनि बाथ्राखौ रायजो राजानिसिम जों नोंथांमोननि गेजेरजों फोसावदों। बेनि उनाव जोङो 1 रिंगानिफ्राय गाबोन जोबथा हाबाफारि हिसाबै गेवलां मेल दं आरो बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर दिपेन बर' आफादगिरि बिथाङा बाहागो लाफैगोन। बिटिआरनि CEM गाहाय मावफुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। आथिखालनि जोंनि नायल' जाल' बर'नि सासेल' MP रायजोसभानि रोंगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो जोंनि गोबां दल संगठन सानसुमै गोरों गोरा आरो गोबां जोंनि साक्सेस जानाय स्टुडेन्टफोर बे बिथांमोनखौ जों लिंनानै गाबोननि जि गासैबो हाबाफारिखौ जों जाफुंनायनि बेबस्था बेखौ लानाय जादों।